आयं माबायदि मोनखो नायनानै मोजां मोनो लोगोसे बिग्राय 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 स' जों दा थांगासिनो सिजौ मुभिनि प्रिमियार श'आव बङाइगाव इउनिभार्सेल स्टुडिअ दिनै थारमाने प्रिमियार जागोन आरो लिसान आं ओमफ्राय सानसोरां थांगासिनो आपकामिं मुभि खांख्राइनि डाइरेक्टर नोंथांमोना दा साननैसोनि उनाव खांख्राइनि ट्रेलारखौबो नुसिगोन दा थांगासिनो बङाइगाव सिजौखौ नायनोसै ओमफ्राय मेरला माने आर्टिस्टफोर फैजोबगोन आरो दिनै स' जों दा सौफैबाय नै इउनिभार्सेल स्टुडिअ जेराव सिजौआ दिनै स्क्रिनिं जागोन बङाइगाव सापागुरियाव ब्रह्मास्त्र केसाद सिजौ बेहायनो जागोन बे आरो खाख्लारि मारा 4 नम्बर फ्ल'राव थांगासिनो बयबो सौफैजोब्बाय नै आयं दं बाजै ada lah. Aku bagaimana? Masih belum berhasil. Begini, first time. Ik ben hiker tuh. Halo, sorry bye. Nggak ada om. Udah. Taruhin sih cuma. Meeting Gracie ada Urom nih. Hello ma'am. Hello ma'am. Hello ma'am. Halo sir. Bas ya bu vlog lagasini wala nih. It is an a bigger eye. Ang lan bao dong? Loba bari beci moy. Sir, oh sir. Lisan? Lisan dekhana palu je korba? Apuni. Thaksun. Ekale thak na. Ra dolo thale mairi photo boria bai. Biching nahi. Sampai boria main ni Naini. Udah naik sih, movie lo Naini sih. Sigang Undang mana yang bawa sangat. Jangan naik kan ada. I think dini Gracia sih lauki jalan pedang. Kira-kira sangat umur sih. Ani ko bain nama blog ko baca. Ini jangan Odi1. Mereka sih artis berapa sih baik? Oh, Tuh. Ada bilas. hello. Jangan deh. Tom. Pensi bebe ini bincang. Riang ka? Palke thor tak. Heartbeat first nama. Halo. So jangan ada premier show jaga itu ya kesini. Halo. Sijo ni premier show. Lauki be show baik. Sijau सावथुननि प्रडिउसार Om Prakash ada लोगोसे बिथाङा शिवम प्रोडक्शननि ओनार दा आखाइ हमनानै होगासिनो Om Prakash आदाया फंनैसो नोंसोरनि सिगाङाव बिबुंथि लाखिगोन खुलुमबाय आं सुंद'यैनो बुंसै मानोना टाइमनिबो आंखाल बेयाव नुजाफैनाय गासिबो आलासिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं अननाय आरो खुलुमनाय बावहरबाय मानोना एक्चुअली प्लेनिंआ माने शर्ट पिरियडआवनो जादों आरो शर्ट पिरियडआवनो जोंनि जत' कलिग जोंनि जत' आर्टिस्ट आं एक्चुअली हरखाबैनो लिंनाय जादों आं माने बिराद दिनै खुसि मानोना माने शर्ट पिरियडआवनो जोंना माने आर्टिस्टफोरा जे सिनियर हक जुनियर हक गासिबो जे टाइम होनो हादों गावसिनि टाइमफोरखौ हगारनानैबाबो दिनै नुजाफैदों सिजौ फिल्म नायनो थाखाय आरो लोगोसे आं गासिबो जोंनि
सिजौ टीमखौ आं थेंक इउ बुंनांगोन मानोना दिनै बे जुदि टीमा थायामोनबा दिनै जोंनि सिजौ माने सावथुना साक्सेसफुल जानाय नङामोन बिनि गेजेराव जाय बे सिजौ टीमनि मेम्बारफोर दं आं खावलायो बेजों फैनो थाखाय प्लिज रायजोफोर आंनिफ्राय रिक्वेस्ट हरबाय प्लिज जोंनि सिजौ टीमनिसिम आंनिफ्राय रिक्वेस्ट आखाइ खबजोबनानै होदो आरो जोंनि सिजौ सावथुननि थाखाय अनेक आर्टिस्टानो प्रमोशनाव बाहागो लादोंमोन एक्चुअली बिसोरनिसिमबो आं रोजा रोजा साबायखर जासिबाय थेंक इउ दा जोंना टाइमनिबो आंखाल 2:30 जोंनि मुभिखौ स्टार्ट खालामनाय जागोन आरो दोंनैसो आं बिराज भाइखौ खननो होनोसै मेथाइखौ खननो फैयाखैमोन मुभि सिनाय फैदोंमोन दोंसे आदानि खावलायनायाव दोंसे आदा गुगल पे नाम्बाराव खुलुमबाय गासैखौबो ओम प्रकाश आदा दिनैनि जा मोनसे जोबोर महत्वपूर्ण गोनां मोनसे हाबाफारि लादों बिथांखौ जोङो बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशननि गाहाय नेतारि मासिनिफ्राय आं जोबोरै साबायखर बावदों बिथाङा जा मोनसे दिनै एनभायरनमेन्ट क्रिएट खालामदों बर' फिल्मखौ बेबायदि हलाव फार्स्ट टाइम स्क्रिनिं खालामनायनि जा मोनसे एनभायरनमेन्ट क्रिएट खालामदों आरो जिखिनि आर्टिस्टखौ लेंनानै बिथाङा मुभि खालामनायनिफ्राय दिनै स्क्रिनिं खालामनायसिम दायित्व लानानै खामानि मावदों जों बिसाया जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बे आर्टिस्ट महलाव बर'नि गासै जाखिनि महरगिरि दं बिथांमोननि गेजेराव बे मोनसे गोजोनथाव रादाब आरो बे रादाबा गासैनिसिमबो थांथों आरो बिथांनि जा नाजानायाव जों बोलो होनानै बिसाया बिथांखौ बोलो होफानानै आरोबाव जाहाथे बेबायदि सावथुन दिहुनबावनो हायो आरो बेबायदि सावथुना मुंदांखा जायो गासै मुलुगाव जाहाथे दिन्थिजायो जों बेखौनो बिथांनि सेराव बिथांखौ जोङो इन्सपायार खालामबावनो सानो आरो बिथांनि जिउआ जाहाथे गोलाव सम जोरो आरो बेबायदि माखासे बर' फिल्म इन्डास्ट्रियाव मोजां मोजां सावथुन दिहुननानै मुंदांखा खालामलांनो हायो जों बेखौनो गसाइनि सेराव आर'ज गाबनानै बिथांखौ जों आरोबाव खेबसे इन्सपिरेसन होबावनानै बिसानिफ्राय आरोबाव साबायखर बावनानै आं आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबनानै गासैनिसिमबो नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय जिउनि बोहैथि देबोर नांगोन जिउनि मोन्दांथि सिरिया बोहैगोन सिलायसि जाथ'बाय नामा आदा आरो मोनसे खावलायनाय मुभिया जेला स्टार्ट जायो जाहाथे रावबो गावनि मबाइलजों क्लिप्सफोर लाया आरो रेकर्ड खालाया गोजोननाय थाबाय जोंनि सिजौ सावथुननि एक्टर प्रडिउसार ओम प्रकाश केरकाटारि आदाखौ मान बावगोन अनिल कुमार गांसे आर'नाइजों आदाखौ मान बावगोन अनिल कुमार आदा नैथियाव जोंनि सिजौ सावथुननिनो एक्टर मेन लिड रल बुंनो थाङोब्ला बिजित बसुमतारी बिजित सिजौ बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावगोन प्रसन्नजित पाल दा आं थामथियाव सिनायथि होनो आखायाव लादों कमलेश्वर आदा कमलेश्वर सार बिथांखौ मान बावगोन अशोक इस्लारि ब्रैथियाव जों आरो सासेबाव जोंनिनो एक्टर एक्ट्रेस बिथांखौ मान बावनो लेंहरनो सानदों
पेन्सि ब्रह्म बेखिनियानो इउनिभार्सेल सिनेमानिफ्राय बिथांमोनखौ मान बावनाय जादों मान बावनायनि थाखाय इउनिभार्सेल हलनिसिम बेयाव जोंनि इउनिभार्सेल सिनेमा हलनि अनाराबो दं एसे आखाइखौ एसे देखायहरबा मोजां जायो नामा एसे जोंना असिन्थ दा बे मलनिनो एक्चुअलि अनार जोंनि खाथियाव दं आदाया दा जोङो श'खौ स्टार्ट खालामनो हासिगौ हर एक युग की अपनी एक कहानी होती है जिसकी गूंज सदियों तक सुनाई देती है मुभिया स्टार्ट जाबाय नै intermission susu time deh masa aja Ingrid kamu main deh banlun lah coba dulu lah oh banlun lah yes समायदों हिलि दिल क्यों धक धक करता है जों दा बिग्राय जों माने जेबो नुवाबाबो आरो पपकर्ननि बिजनेस खालामदों जों माने गरसे फन जाबाय 10 थाखा माबायदि मोनखो आब'? बरिया नांदों ना? आंबो मोजां मोनदों बिराद दिप आरोना बरिया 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 जोबोद मोजां जादों आंनि नामाबो दं Lisan माबायदि मोनखो? बरिया बढ़िया था कैसा लगा आपको? Masum. Ini. Itu sinar macam memori ada. Mana zozi zaden. Borsa. Udah. Lihat ya. Bede zo. Cikade. Chalo. Awesome. Mabedi. Berapa jarak? Moria जादों Cizo crowd ayo crowd Cizo kita Sri कैसा लगा Korea ना Korea जबरदस्त है माय बिदि ओंखारलाय जायो हा ओइ ओरै ओंखारलांजायोनो खोनाबाय लि ओंखारलांजायोनो ओरैनो मिथिबाय औ फै खेबसे नायना थांसैब्रा बायनो हायाबाबो सिनेमाखौ नायाखै बसुया पास खालामफैदों मानो नायासै बुजियाखैनो सिनायदों मोजां मोनदों जेबो बुजियाखै ओरै गाबसो बिग्राय मा जाला बिग्राय नायखांनानै जों ओंखारबोबाय बाहेराव गुदुं मोनबाय एसे एसि जानानै ओमफ्राय दा ओंखाम जाहैनोसै हिमालयावनो हायं माबायदि मोनखो नायनानै मोजां मोनो मोजां जादों
औ बे Background-nya apa barat gitu. औ दा मिउजिकआबो बिराद फिल होदोंना आरो सान्दिमालि पैसा नाय पावा नाय gila so दा जों बे हिमालय हटेलाव जानो फैबाय आरोना दा अम प्रकाशनि अननायाव